दिनै 64 नं बरमायाव थानाय जि एसएसबि केम्प बे एसएसबि केम्पनि जोहै निकासि ज्ञानपीठ कलेजाव मोनसे फोरोंथाय बादा बिथांमोना 6 साननि थाखाय बेवहाय दिनै बेखेवदों आरो बे फोरोंथाय बादायाव बे ओनसोलनि निकासि जपादं सुबनकाटा दारागाव बे ओनसोलनि खमैबो सा 1500 सेंग्रा सिख्लाफोरा लाइमोनफोरा बेवहाय बाहागो लादों आरो बे जि मोनसे फोरोंथाय बादा बे फोरोंथाय बादायाव बाहागो लानाय लाइमोनफोरा थारैनो फैबाय थानाय समाव जि माने पारामिलिटारिफोराव जि माने साकरिनि थाखाय जि मोनसे आगोलावनो सोलोंखानानै थानाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होननानै बुंदों बेखौ निस्सय थारैनो बे लाइमोनफोरा मोननो हागोन आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जि माने फैबाय थानाय समाव बे बिटिआर ओनसोलनि बर' लाइमोनफोरजों लोगोसे गुबुन गुबुन रावारि लाइमोनफोरखौबो जेरैबायदिहाय आसाम पुलिसावनो होन पारामिलिटारियावनो होन थिसननायनि जि मोनसे राहा लामा बिटिआर सरकारनिफ्राय लानाय जादों आरो बे जि हाबाफारि बे जि मोनसे थांखि बे थांखियाव नैबे एसएसबि 64 नं बरमानि जि एसएसबि केम्प बिथांमोना बेखौ फोरोंथाय होनानै बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लाइमोनफोरखौ बे गावनि जि जिउ राहा खुंनायनि जि मोनसे हाबाफारि बेखौ मोनहोनायाव गोरलैसिन खालामनानै होनाय बा होनो हागोन। माबायदि फोरोंथायखौ होनाय जादों बा बे फोरोंथाय होनायनि गेजेरजों लाइमोनफोरनि बेसेबां बा माबायदि मुलाम्फा जागोन सानो? ना बेवहाय मोननैबो रोखोमनि फोरोंथायखौ होनाय जागोन मोननैबो रोखोमनि जायखौ जोङो प्रेक्टिकेल आरो थिउरि होननानै बुंनाय जायो। प्रेक्टिकेल आरो थिउरि बे मोननैबो रोखोमनि जि फोरोंथाय बे फोरोंथायखौ बेवहाय होनाय जागोन आरो बे फोरोंथायनिफ्राय थारैनो लाइमोनफोरा मुलाम्फा जागोन होननानै जोङो साननो हायो।